खुलुमबाय आंनि गाम्बारि प्रडाक्शन इउटुब चेनेलनि जानानै जम्मु इन काश्मीर दांगिवासियाव जोमै बिफ्रुनानै हरखाबै दै लोमसावनानै गंसे न'खरनिनो 7 सुबुङा जायगायावनो जिउ गोमादों आरो दासिमबो सासेया गोमाना दं। गोमानाय बे सुबुंनि गोथै सह'खौ बे समाव रैखाथि हान्जाया दासिमबो नागिरगासिनो दङ। थैनाय सुबुंफोरनि मुङा जाबाय महम्मदारि 8 बोसोर बैसोनि, साइना सिपिकम 30 बोसोर बैसोनि, नाजी आखदार 14 बोसोर बैसोनि, आरिफ फुसुंखारि 5 बोसोर बैसोनि। दानिया नेक्स्ट रादाबाव फैदो। गुजरात रायजोनि चिफ मिनिस्टार बिनाय रुपानी बिथाङा गावनि बिबान एंगारनायनि उनाव बीजेपी हान्जानि दैदेनगिरि भूपेन्द्र पाटेल बिथांखौ गुजरात रायजोनि नेक्स्ट चिफ महरै सायख'जाबाय। बिथाङा सासे सोलोंथाइ एजेन्डार महरै खामानि मावगासिनो दङ। मुम्बाइनि साखिखाना ओनसोलाव आरोबाव मुगैथावना जाथाय सासे 14 बोसोर बैसोनि दुथां आखुआ सासे 32 बोसोर बैसोनि आइजोखौ जिनाहारि खालामनानै लहाजों सुग्लिदों। रायजोआव खेबसेबाव एनकाउन्टार, पुलिसनि गुलि गावनायजों थैनो गोनां जाबाय शाहिदुल आलिया जाथायनि सायाव फोरमायनाय बादिब्ला, पुलिसआ मोनसे खौरां मोन्दोंमोन दि बङाइगावनिफ्राय बेलासिपारानिफ्राय माखासे सिखावनि हानजाया माखासे बाइकजों दाखाथि खालामनो थांगासिनो होननानै। बे खौरांनि सायाव बिथा खालामनानैनो बेलासिपारानि एसडिपिअ बेरेन्सि बरा आरो बेलासिपारा असि सन्जीब कुमार दास बिथांमोननि दैदेननायाव बेलासिपारा आरो सापारनाखा सिकिंआव गोख्रों सिग्रोमनाय हाबाखौ मावदोंमोन। पुलिसआ फोरमायथिनाय बादिब्ला, दाखाथिफ्रा सापटनि नाका सिकिंखौ बारग'नो हाबायमोन। बिनि उनावनो पुलिसजों बेंखनजानो गोनां जादोंमोन। दाखाथिफ्रा पुलिसनि सायाव गुलि गावलायनानै खारनो नाजादोंमोन। बेयावनो पुलिसआबो गुलि गावफिननो गोनां जादोंमोन आरो पुलिसनि गुलि गावनायजों सापर रौमारिनि शाहिदुल आलिया जिउ खोमानो गोनां जादों आरो गुबुन 7 दाखाथिफ्रा खोमसिनि खाबु लानानै खारखुमा लांनो हादों होनना फोरमायदों। दानिया नेक्स्ट रादाब। गाबोन अदेबानि 14 सेप्तेम्बराव उदालगुरि जिल्लानि बेन्दोंआव थानाय दिमानि मुंख्लं सानखौ माखासे उसुबिदानि थाखाय खुंफुंनायखौ दोनथ'नाय जाबाय होनना फोरमायनाय जादों बिटिसिनि एम रनजित कुमार बिथाङा। दिनैनि खौराङा बेखिनिल'मोन। भिडिअखौ नायो नाथाय रावबो लाइक साबस्क्राइबखौनो खालामा। लाइक साबस्क्राइब खालामलायदो गावजों गाव बर'जों बर'। बिदिबा बेखिनियावनो भिडिअखौ दोनथ'बाय। बाय बाय।